जुदि नोंथांनि मबाइलावबो नोंथाङा सेलेक्शन जानायनि खौरां सफैबायब्ला चेक लायनो थाखाय नोंथांखौ हांख्रायबायब्ला दानिया चेक लायनाय समाव मा डकुमेन्ट्स लांफानांगोन फैदो आबुङै मिथिनानै लानि नोंथांमोना मिथिगौ CM888 थामहिनबा चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर असम अभियाननि चेकखौ फैगौ 7 फेब्रुवारि खालाराव तामुलपुरनि हायर सेकेन्डारि फरायसालियाव होनो थांगासिनो दङ आरो बे चेकखौ मोननो थाखाय नोंथांमोना माखासे डकुमेन्ट्सफोर लांफानांगोन होननानै बुंदों बेफोर जाहैबाय पान कार्डनि अरिजिनेल कपि आधार कार्डनि अरिजिनेल कपि भटार ID कार्ड बेबायदिनो बेंक पासबुक एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट कपि आरो प्रजेक्ट रिपर्टखौ लांफानांगोन होननानै बुंदों बेजों लोगोसे नोंथांमोना गाव गावनि CM888नि WhatsApp ग्रुपनि एडमिन बिथांखौ नोंथांमोना लोगो हमनानै लाब्लानो जाबाय साफ्रोम इन्टारभिउ होगिरि बिथांमोनानो गाव गावनि WhatsApp ग्रुप दंखायो आरो थांनानै बिथांखौ नोंथांमोना लोगो हमब्लानो जाबाय स' बिदिब्ला नोंथांमोना बे मोनद' डकुमेन्ट्सफोरखौ लोगोआव लांफानो थाखाय बावथारनो नाङा नङाब्ला नोंथांमोना चेकखौ मोनाबो जानो हागौ स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ आरो जुदि माबाफोर सोंनो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो आरो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामनानै होदो आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानैनो नायगासिनो दङब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो जुदि फेसबुकाव नायगासिनो दङब्ला पेजखौ फल' खालामनानै होदो